बै टप गोजौआवनो मावगोन जोङो खामानिखौ। दायो आङो बै जायगायाव थांसै खामानि मावनो। जाखांबाय लोंखांबाय रायजोफोर, बैनि खामानि मावगासिनो दं मेचिनजों। आंबो थांगोन दा बेयाव मावहैनोसै। टावारफ्रा फुल ब्रेल दङ। बिराद रिक्सनि खामानिया। मानखोनांगौ एबार दावखोनांगौ। बिदि आप डाउन खालामनो हाजोआव बिराद मेंनानै मोनो रायजोफोर। जोंनि बे खामानिखौ मावनो बिराद बिख्लो रोजा जानांगौ, माने एकदम गिनायखौ गारनांगौ, नङाबा गिबाथाय खामानि जाया। आरो बेयाव खामानि मावनो हाया, बे मेचिन सालायनोबो हाया जाय गिग्रा मानसि, बिख्लो बिराद रोजा जानांगौ। गोलैलांबाय गाहायाव। आं दसे रेस्ट लायो दै। बाराया। आं माने हारसिंनो भिडिअ बानायनो दिगदार जायो नालाय, बेनिखायनो लोगोखौ सालायनो होननानै आं भिडिअ बानायो आरो बिदिनो दैलि भिडिअ हगारनो थाखाय लोगोखौ सालायनो होननानै। आरो गाव सालायबाथ' आरो भिडिअ खालामनो हाया नालाय, फारनै आखाइया हेन्देलावनो थाबाय थानांगौ कन्ट्रलाराव। बे दिना बे अख्रां सायाव गोजौआव मा खारदोंमोनथाय रायजोफोरा बयबो नुदों जानांगौ। बे दिना ओरैबायदि माने रकेटसो बुङोना मासो बुङोना बिदि खारदों आरो बेखौनो लानाय जाबाय आङो। दाना आंनि हेल्पार बारा रोंबाङा सालायनो, बिसोर सालायनो लांदों मेचिनखौ नाय। हाजोआव मानखोनो नायग्रासिनो मानसिया, हायो ना हाया नायनोसै आं। मानसिया हानायाथ' हादों, होमबाबो माने एथ' एक्सपार्ट नङा आरो, माने बाराद्राय आप आप हाजोफोराव डाइरेक्ट खारा हाजोआव बेनो होथाव जानाय नङा आरो, माने बे दैखोनो हानाय नङा बे हाजोआव। थाव गैला। ए थावाबो जोबना होलायबायलै, आरो सोलायनोसै नै रायजोफोर। बिदिनो सोनाय जायो जोङो रेलखौ बकेटआव लानानै पाइप सोनानै डाइरेक्ट गोजौ दैखोनानै पाइपजों बोनाबानो साफा ब्रेलनि थावा माने खालि जाजोबो आरो डाइरेक्ट टेंकियाव फैजोबो आरो। नै जोंना रेडि खालामगासिनो थाव सोनो थाखाय। भिडिअ लानो बिराद खस्थ' जायो हारसिङै, थेवबो हानायखिनिखौ बानायबाय आरो। जोबोर मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना हो गावबागाव अननानै, आरो हायोबा चेनेलखौ साबसक्राइबबो खालामना होदो। खालामाबो जेबो नङा। बन्द' खालामसै। नायदो रायजोफोर, आवगायाव जायगाया माबायदिमोन, दायो माबायदि जाखो काटिं खालामनानै बोरै नुदों रायजोफोर कमेन्टआव लिरना हरदो। काटिं खालामनायखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव लिरना हरदो, बोरै जादों बोरै जायाखै। आरो खामानिखौ मिथिनो लुबैदोंबा साननैसो नेथ', होमबानो रायजोफोरा नुगोन भिडिअआव मा खामानि बेयो, लास्टआव मा रिजाल्ट ओंखारगोन बे खामानिनि। स्लप मारिगासिनो आरो फारसेथिंजाय दंफां फुलि दंजोबो नै बेफोराव जावनो हानाय नङा, हाबो गारनो हानाय नङा, गारबानो दाय जागोन माने बेयाव। दायो नेक्स्ट दिना सोरोंलायबाय, आं थांगासिनो खामानियाव, फुङाव गाखोगासिनो आरो थांगासिनो। गेटनि हाथायाबो गोदान गोदान डाटाया गोदान गोदान लागायदों, माने आवगायनि गोजामा हा बवामोन, बेनि थाखायनो गोदान लागायनाय जादों आरो। बे जायगाफोरखौ नायनो लादों एसे एसे स्लाइदिंबो जादों, माने गावस्रादों आरो गोजौनिफ्राय। बेयो लास्टआव स्लाइदिं जानो चान्स थागोन। नैबे गावस्राजोब्बाय आरो गावनो गाव, माने आवगाय जाखानाय नालाय, आवगाय मावखानाय नालाय, बेफोरो सब आवगाय हा डाम्पिं खालामनायसोमोन नालाय गावस्राबाय आरो, जेबो नङा। जों काटिं खालामना बोरै बोरै जाखो बिदि जाहैबाय आरो लास्टआव नै। दायो नायदो आरो सिङाव थांबावनांगौ जोङो, मानिफ्राय मा जालांखो आरो गोथौ थांनांगौ, आरो 15-20 फुटसो गोथौ थांबावनांगौ। नैबेखौ फार्स्टआव काटिं खालामग्रोबाय, आधा काटिं खालामनानै हगारबाय, ओमफ्राय नै ओमफ्राय आरो काटिं खालामफिनबाय बिदि आरो। बेफोरो आवगायनो माने काटिं खालामनानै दोनलांनाय। नोंथांमोननो दिनै माने दिनै एसे झामेला सोलिगोन, बेनि थाखायनो। जों एसे बाहेरायाव थांनो नागिरदों आरो सानाबो दासो ओंखारदों। हनै दिनै खामानि दामानि जेबो गैया, बेरायनायल' खामानि जागोन दिनै। भिडिअखौ नायलांबाय थादों मा मा जायो दिनै। गुड लाक। जाबाय जोङो खानिफुरनिफ्राय आरो केमेरामेन गैयैबा बिराद दिगदार जायो भिडिअ खालामनो। दोनथ'नोसै आं दा। नै ओरैजायबो लामा दं आरो मानसि थाबायग्रा, थांसै एबार जोङो। मा जायो नायबाय थादो रायजोफोर। दोनबाय मेचिनखौ नुहुरला एसे मा जाबाय मा होनो थांसै आरो दिनै एसे प्रब्लेम दं, खामानि मावनो मोननाय नङा दिनै। एसे इन्जय खालामनोसै बाजाराव। दिनबो जाबाय, सेन्देलाबो गैला। नायलाय सेन्देलखौ, आंनि सेन्देला हाग्राबारिनि सेन्देलब्रा, हाग्राबारि थाबाय थानाय सेन्देल। नायलांबाय थादों मा मा जायो दिनै बाजाराव। सिदिंदो मेचिना दा ओंखारनायाव मा जायो, क्या होगा क्या नहीं होगा अभी निकालने के समय में। फासिसे नेকি ইয়াতে মানুহ? ঐ ক এতিয়াতো ওলাটো দিগদাৰ হ'ব ক, মেচিন ফাঁচা নিচিনা হৈছে। माथो खालामबावनो, बाजारावनो थांना फैनोसै आरो। सानदे बाजारबो दिनै एसे बेरायना फैनोसै। हाजोआव बिसोर थाबाय थानो, बेखायनो जों सानबाय एसे बाजारावबो एसे बेरायना फैनोसै, हावा जाना फैनोसै एसे। मोखां महरफ्रा नायथाव जाला हाजोआव थायै थायैनो एकदमबारे गोसोम जाजोब्बाय। मा खालामनो उफाय गैया, खामानि जोब्बाथाय न'आव थाबा आरो साफा जाफिनगोन आरो। जेराव थांनो हाया। दायो जोङो ट्रेक्टरजों बाजाराव थांगासिनो, बेरायहैनोसै बाजाराव एसे। কেতিয়া কৰিছিলে? Finally, we reach at the market, Sunday market. थ' भिडिअ एसेनोसै आरो लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ रायजोफोर। थ' टाटा बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायनोसै।